खुलुमबाय आंनि गुबुन मोनसे भिडिअ फिन नोंथांमोनखौ गोसो गोथारै बरायफिनलायबाय लोगोफोर। दिनै जाबाय जोंनि थारायबारि गामियाव हाबा आरो आंनि साहानि भागिनि बिहाव जायो। जोङो बिहाव उन्दै हठाथनो जाब्रबनाय हाबा आरो मन्दप सन्दप मोजां लुदिया ओरैनो हठाथ जेनेबा जेसां हायो एसां बानायबाय आरो लोगोफोर। नोंथांमोना नायसाबदो आइ निमाया बुंबाय थादों आङो इखौ होनो हायाखै आरो मानोना बेयाव गान दामदोंमोन नालाय भइस रेकर्ड माबा फैगोन होननानै होदिया आङो कपिराइट फैगोन होननानै आं गासैखौबो देखायजोबनो हाया लोगोफोर। नियमफोरखौ बाहायल' देखायगोन मानोना भिडिअ जोबोर गोलाव जायो आरो इमान गोलावबो देखायनो हानाय पसिबोलबो नंखाया। नोंथांमोना नायलांबानो जाबाय, जोबोर इन्टारेस्टिं जागोन आरो। आखाइ हमना होनाय बिथाङा जाबाय खैनानि बिमाया आरो गवालपारानिसो खैनाया तामान गोजाननिखा। आइफोर आफाफोर दिनै आं नोंथांमोनखौ साखि दोननानै अखा सायाव थानाय आं अखाफोर आफाफोरनि नाला बिफां लाइफां जिबि आरो हाबा सारियाव आइ आफा रायजो राजा बयखौबो साखि लानानै आंनि असे ब्रह्म आरो आब' बिमा देबता ब्रह्मनि फिसाजो आंनि भागिनजो फरायना मीनाक्षी ब्रह्मखौ चिराकुन्दी थारायबारि गामिनि रुंसारि सम्बल बर', रुंसारि हाहिबाला बर' आरो मानाव गेदेर रुसि कबिन्द्र सरकारिनि फंबाय रुसि बुकुल बर'नि आखायाव खैसन सावस'नि थाखै गथायना होनाय जानोसै। फिसा भागिनजो मीनाक्षी ब्रह्म, आं दिनै नोंखौ सान अखाफोरा गियानला साखि दोननानै आरो रायजो राजाखौ नोंसा मालाय सरगियारि नाम बर'? नोंसा सरगियारि नाम बर'? नामा बर' सरगियारि सोमोन बर' खालामो। आखायाव खैसन थाखाय गथायनानै होनाय जाबाय।
माबा बाथौ थानायखाय भिडिअ'नो मोनदिया बिथिं नुसनहराखै आरो आसान होनायखौ जाबाय मिन्टादो मिन्टा माबानाय आरो मिन्टा खालायनाय इनि नियम खालामदो जोंहा गसाइ गामिनि बानाव गेदेर रुंसारि बर' मुस्लिमा निमाय बर'नि फिसाज्ला मुस्रि थानेश्वर बर'आ दिनै बे हाबासालियाव सोंथिनि बिबान लादों बा बिमोथायनि बिबानखौ लादों जाहाथे बिसोरनि बिमोथाया दिनैल' नङा अराय जै जै मै मै जोंसारना थाथों बेनि थाखायनो जोङो दिनै रायजो राजा साखि लानानै आफा बोराइ बाथौखौ साननानै जोङो बिसोरनि बिमोथायखौ जोङो साखि जालायनानै जोङो गोरायै खानानै होनाय जाबाय जाहाथे बिसोरो दुखु सुखुआव बेखौ माबा đào nó là ra rồi lấy đào à đào à đừng rồi cái này cái Zubain kan tak sesuai dah. Gari benda. Gari benda. Ay, saya kita nak diri dia.
बे जाबाय जोंनि रावावनो मुख्रा मारिनाय बिमाया माबा सेफायनाय आरो बेखौ दा खालामदो आं गोलाव दिन्थिबाय थाया लोगोफोर भिडिअ जोबोर गोलाव जायो आं ससे दिन्थिबाय थायो
Thank you.